बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायजोब लाइक खालाम कमेन्ट्स खालाम शेयार खालाम आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे साख्रिनि लेटेस्ट आपडेट नोंथांमोना नैबे चेनेलाव मोननो हायो। दा गोबाव खालामा जों थांग्रोनो एसएससि लेभेलाव। जिडि कनस्टेबलाव फैनाय लोगो लोगो बेल' नङा गोबांथार पोस्ट थायो। दा गोबांथार फंबायमोना कमेन्ट्स खालामगासिनो जे फिजिकेल टेस्टआ माब्ला जागोन आदा होननानै। दा नाय फंबायमोन, दा बेनो जाहैबाय बाथ्राया। दा आसामावहाय इलेक्सन दङ, जायनि जाहोनाव इलेक्सननि रिजाल्ट मोनागौमानि फिजिकेल टेस्ट एबा एग्जाम जानाय नङा। कारन दायो माने ओरैबायदि बिजि, गासैबो अफिसारफ्रा ओरैबायदि बिजियाव दङ, बिनि थाखायनो माखासे एग्जाम सेन्टारानो जा बा गुबुन गुबुन जिखुनु सेन्टार जा बावहाय डिउटि होनांगौ इजि नङा। दा बेखायनो बेखौ जों हमनो हायो जे नोंथांमोननिया नैबे मेनि लास्ट सप्तायावसो अफिसियेल नटिस फैगोन माखासे नटिसनि थाखाय। मानोना नोंथांमोना मिथिखागौ एसएससि जिडि कनस्टेबला अनलाइन एग्जाम खालामो आरो गोबांथार माखासे बाजेटफोर थायो आरो गोबांथार माखासे मेन पावार नांगौ जायो। दा बेखायनो दा आसामाव सरकार गैथ'वा। आसामाव जिखुनु जाया सेन्ट्रेलानो जा स्टेट जा साख्रिनि प्रसेसा दायो जाथ'वा। दा जों बेखौ मोनथिबाय, एसएससि केन्डिडेट्स गोबां कमेन्ट्स खालामदों आरो आसाम पुलिस SLPRBआबो दायो अफिसियेल नटिसखौ इन्टारभिउ होथ'नो हाया। कारन दा आसामाव सरकार गैथ'वा। दा बेखौ नोजोर बोयोबा गासैबो नैबे मेनि 4 तारिखआवसो रिजाल्टआ मोनगोन आरो बेनिफ्राय सरकार दानानै सोरखौ मिनिस्टार होगोन, सोरखौ मन्त्रि होगोन, बे गासैबो मेयावहाय जागायनानै बिनिफ्राय जुन जुलाइआवसो ग्रेड 3 जा ग्रेड 4 जा साख्रिनि आपडेटआ फैगोन आसाम स्टेटआव। आरो जाहैबाय दा नैबे जुन आरो जुलाइआवथ' आसाम पुलिसनि फिजिकेल टेस्ट जाया। नैबे फिजिकेल टेस्टआ जाया मानोना बे बोथोरा अखा बोथोर। स' बेखायनो फुजा खाथि जायोबा जागोन, जुदि जायाबा जानुवारि फेब्रुवारि 2027आव फिजिकेल टेस्टआ जागोन, जेराव 6000नि खाथियाव पस्टआ दायो ओंखारना दङ। दा बेखायनो मिथिबाय। नाथाय आसाम पुलिसनि आन्दाराव जायोबा फार्स्टआव बेनो जाबाय एग्जामा जानाय चान्सआ दङ SI लेभेलाव। मानोना एग्जामखौ जाग्रोयो नालाय SI लेभेला, बेखायनो SI लेभेला फुजानि सिगां जानाय चान्सआ दङ। आरो लोगोसे आसाम पुलिसनि आन्दाराव ग्रेड 4 स्टाफ दंमोन ना, बेथ' रानिं गैया नालाय, एग्जामबो गैया, बेना खालि भाइभा टेस्ट आरो प्रेक्टिकेल टेस्ट नालाय बेखौ बिसोरो लाग्रोनो हागौ ग्रेड 4 हिसाबै। थ' बेखायनो बे बांसिन चान्सआ दङ SI जोंहाय ग्रेड 4 जों बांसिन चान्सआ दङ। दा बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था, नोंथांमोना नार्भास जानाङा। नाथाय बेबो मोनसे बाथ्रा, सरकाराव सोर फैगोन। जुदि सरकारा थायाबा, हमना ला दानि सरकार जिनोखि दङमोन बे थायाबा, बे इन्टारभिउआ जागोन ना जाया बेखौ बुंस'नो हाया, बेखौ समाजआ मोनथिसिगोन। जुदि सरकारा बेनो थायोबा बे एकदम स्पिड जागोन। जुदि सरकारा चेन्ज जायोबा किजानि सोलाय सोल'बो नटिफिकेसन फैनो हागौ। मानोना SLPRBआ सोरजों दं कन्ट्रेक्टआ, SLPRBआ मोनसे कम्पानि नालाय, बिथांमोननि कन्ट्रेक्टआ जाहैबाय दानि गभर्नमेन्टजों दङमोन। जुदि बै समाव जुदि गोदान सरकार जायोबा गोदान कम्पानि फैनाय चान्स थायो आरो। दा बेखायनो गोदान नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना बेखौ मेयावसो मोनथिसिगोन लेटेस्ट आपडेटखौ। दा बेखौ जों क्लियार जाबाय SSC आरो लोगोसे नोंथांमोननि आसाम पुलिस। नाथाय SSC जिडिआ आसामाव सोर सरकार थायो थाया बेजों जेबो मेटार नङा। बियो 100% एग्जामा जागोन। बेखायनो दानो नोंथांमोना फरायबाय थाखा आरो जायफ्रा इयुथ्स दङ नोंथांमोना साख्रिनि जुदि सिमां दङबा प्रेक्टिसाव नोंथांमोना थाबाय था। थ' बेखौ आं बेयाव क्लियार खालामबाय। दानिया आसामनि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 ADRE 3.0 बेनो गुबै बाथ्राया। सरकारा थायोबा बे अफिसियेल नटिसआ आउट जासिगोन, जुदि सरकार गैयाबा बेबो जानाय नङा। बे गासैबो क्लियार, अके, बेखौ जों मोनथिबाय। देन बेनिफ्राय आरोबाव जिनोखि नेक्स्ट लेभेलाव जोंहा BTCनि ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 साख्रि पेन्डिं थानायखौ गोबां इयुथ्सआ बुंगासिनो दङ। स' बेवहाय गैयाब्लाबो 5000नि खाथियाव टटेल टेटखौ लाफानानै पस्टआ दङ। दा बेखौ MLA इलेक्सन उनाव बिथांमोना मा प्रसेस खालामो बेखौ जों रोखा जासिगोन। नाथाय MLA इलेक्सना जुदि सरकार चेन्ज जाबाबो बेनो जाहैबाय जेनाखि BTCनि ग्रेड 3 आरो ग्रेड 4आ BTCनाव दायथ' दं नालाय साख्रि होनाया, बेखौ BTC सरकारा होथारनांगोन। मानोना गोबांथार इयुथ्सआ बेखौनो नेगासिनो दङ, ग्रेड 3 ग्रेड 4 आरो लोगोसे टेटखौ। स' पास फैनाय टेटआ मेनि लास्ट सप्तायाव टेटनि रिजाल्टआ 984 पस्टआ फैग्रोनाया सियर। थ' बेखौ जोङो हमना लानो हायो मानोना गासिबो रेडि। नाथाय मेरिट लिस्टखौल' बिथांमोना MCC नांनायनि थाखाय होलांनो हायासै। दा बेखौ जों मिथिबाय। दानिया मोनसे ओरैबादि जानो हागौ जेराव MCC दायो सोलिगासिनो दङ, दा बेवहाय जेबो सरकारि साख्रि ग्रेड 3 ग्रेड 4 सरकारि स्किम दायो जाया। नाथाय माखासे पलिटिकेल गोबांथार बाथ्रा ओंखारो जे साख्रि होगोन होननानै बायदिसिना जुदि नोंथांमोनाव डकुमेन्टस लादोंबा बे टटेलि गासिबो फेक। थ'
भट मोननो थाखाय गोबांथार जिखुनु जाया पार्टिया बुंनो हागौ नाथाय डकुमेन्ट्स लादोंबा बे टटेलि फेक नोंथांमोना रावबो डकुमेन्ट्सखौ दाहर खारन बेबादि साख्रि होनाया जुदि साख्रि होयोबा अफिसियेल नटिस ओंखारगोन आरो अफिसियेल नटिस ओंखारबासो नोंथांमोना बयबो जों एप्लाइखौ खालामनो हायो उइदाउट नटिफिकेसन साख्रि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौ रावबो होनो हाया जुदि होदोंबा बियो 100% बियो इलिगेला माखौनो जाय एग्जामा खुनु ग्रेड 3 आव आरो ग्रेड 4 आव इन्टारभिउ गैयालासे डिपार्टमेन्टआव हाबना दङ फिक्स पेआव एबा गुबुन गुबुन जियानो जा साख्रि उइदाउट नटिफिकेसन बियो टटेलि फेक जायो मानोना दानि जुगाव अनलाइन जुग डिजिटेल जुग बेखायनो नटिफिकेसना फैग्रोनांगौ होमबासो बियो 100% जेनुइन दा बेखौ जों मोनथिबाय बेखायनो नोंथांमोना जाहाथे बेखौ थगायजाया दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट